dara Kwplai yang mani puila ni salo tinino hasteni lukurang nong tamo kok kesan namu sungai. Sini tipra sarok 80% notabo bubagrani thamjao phaibika Greater Tripura Land na sanai joto Tripura ni tipra sarok tabo rai rekha jungno Kwplai khaika tabo chung ADC sini 2060 borgo माइल आगे महाराजा वीर विक्रम रिजर्व खाइकलांग थमनो एडीसी एरिया न चुंताबो महाराजा न टीटी एडीसी नि हा न किफिली रिना नाइ तंगो बनो सीएम्स नामै आबनि यागुलो नंगनाइ चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नि ताइबु चबा कत आबनि सिकां चिनि त्रिपुरा सारकनि गोबां मा सानो लामा दै फेरां गोबां मा रों न खबै हुकुमो मुकुमो चिनि थाइरकनि बुमुं सुलाइजांमा रकना आबरक गोबां मानसिनि सामुं दङ लुकुरक जोङो सामुं बेरि दङ आ सामुं रकना बाहाय जों ताबक खायनायनि बागै दिनैनि चिनि जोङो कताल त्रिपुरा सारक कताल लांमा मानखा दिनैनि चिनि जों कताल लाइबुमा सुइनानै थाङै दङ दिनैनि चिनि त्रिपुरा सारक यगनानि लामा लांफिनाय बुबाग्रानि फैगोल बुंबाय बुबाग्रानि थांखाबाय बुबाग्रानो संबाय nong to thangnai salni simino Koktwma jara romoi Koktwma thum bedekni adongongoi asal lukurongni hamkrai samung tangkha tabuk to hapangni adongongoi samung tangnai ke tamo difference ba busuk jarati phellainai hinai nong khachong ko media ngai samung tangmo to sadin kaisa toksa birma haike nokhawo biri samung tangmo jotono nong केबुनि खाजानि या केबु फिकुंनि या केसं आगेबु कक साव जे चायानो साव जे चामानो साव फियाबो ताबो त आंकाइसा पॉलिटिकल मथानि खरकसा आदं फियाबो जों खाखायो अब पॉलिटिकल मथाया अब त्रिपुरा सारनो काइसा मथांनाय मथा त्रिपुरा सारनि कक सानाय मथासे अब बाहायनो चिनि त्रिपुरा सारनो तेबो जतनो थानसाखानि तेबो हामारे रेनानि बुबाग्रानि नाहार मुंनो कोकं खायनानि त्रिपुरा सारनो फियगनानि थांखानिवो जे सामुं जों खायना नांगौ जे सामुं बाय जों तंना नांगौ अब 100% जों सक्सेस खायना ओ मीडिया या कारै ओ पॉलिटिकल लाइन अफ खायमा बाहायनो अब बाहायकेनो खाप तुआरै लांमा तंसाक नांखे थै नांखे लांमा नांखे फान नांखे कलम थै जतन रेनानि बागै ताबो साक पानि जतन बेदो ताकासे सुंगmo dara nong to Kwplai angkha tabo nong nini asuk thayo asugui puila samung tamong nai nini आतक थाया आतगै पुइला सामं नंनाय जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड बफ्रट नामनाय फार्स्ट सिनि एडिसिनि अधिवेशन जों आबनो रिजोल्यूशन पास खाने अकक जों काबलायजा आबनि यागुलो त्रिपुरा सारकनि माचाया मानैया लाबोनि दिनाखरे आबरन बाय चाटियकनाय ताइ कक बरक मीडिया रकनि बागै तामो खाइमान बरकना बाहायके मथाङि मानसिनि कक बरक मीडिया पत्रिका वेबसाइट टीवी चैनल सोशल मीडिया रंनो जों बाहायके मथाङै मान ताइबु चिनि Koktwma रंनो जों पिरिमान आबनि बागै 100% जों चिनि बुबाग्रानि एडीसी हापां त्रिपुरा जों नरकनि लगे तंनाय नरकनो जों एसिरु नरकनो जों मथांनाय के dara paithago hasteni lukurongno nini bukhakti tamo kok kesan namu sungai पाइथागो लुकुरक जोंनो बुद रेखा जोंनो Kwplai खायका जतनो ताबो Kwplai खा तिनि चिनि गोलमान खा गोल तंको ग्रेटर त्रिपुरा लेन्ड पियाबा कचां के तंलायबाय जादि केबुनो बु तक ता खालायदि केबुनो गारि रक ता सक चालायदि केबुनि नग रक ता सक चालाय जाबायदि जतनो चिनि ताखुक से चिनि बुकुक संसे चिनि खाजानिसे तिनि इलेक्शन पाइखा गणना पाइखा लेखाम पाइखा खाना जों सान्दाय जों अगजुग जों जतनो चिनि बायाक चिनि ताखुक जों खाथालाय तंना नांनाय बाहायके चिनि एचिभमेन्ट थांनाय आबनि लामा सिनाय तगलायनाय जोंबाय जों तगलाय बुलाय आबनि कुन सल्युशन करै फियाबा केबुनि मुक्ति ताकलायथुन केबु याकंता बायथुन तेबु खरकता बायथुन अकगना आं जतनो चिनि समर्थक ओइया रगनो बाहायनो जों जतनो अकक कासा हामबाय dara